बे बिथाङा जाबाय मैथा नोंथांमोना सानदों जानांगौ बियो एथ'ग्राब गोख्रैनो बबेयाव खारै खारै थांगासिनो जेब्ला जिउखौ रैखा खालामनायनि सम फैयो अब्ला मा मैथा नोंबो आंबो खारखागोननो बिथांखौ मासे मोसौआ सौनो होसोगासिनो बेनिखायनो मैथाया बोलो होथाबनानै खारगासिनो नोंथांमोना आरोबाव सानबावबाय खोमा मैथाया मोसौजों मानो होसो जाखो बेखौ मिथिनो जों दसे सम आवगोलाव थांनांगोन गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो जालाब्ला न'आव थानानै गुन्दै गैला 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 आंहा जेबो गैला जाला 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 आंजों जेबो जाला I'm going to Bangalore I'm going to Bangalore हाब बे सान्दुंआलाय माथो मोनखोब्रा जोंखांथारबाय माथो गोख्रै थांनांसिगोन न' फारसे नङाब्ला सान्दुं खामनानै गोसोम जाब्ला सोर सिख्लाया आंखौ नायगोन हाबाब बै बिफाङाव गोमोन गोमोन थाइजौ दंथारो माथो र' थांनानै जाहैनां रावबो नुसनाखैदां बिनिखायनो जोबोर दं दे रावबो जायाखैब्ला आंनो जाग्रोनोसै ना मा होनो मैथा महराव हायथा थाइजौफ्राथ' जोबोर गोजौ गोजौआसो दं माथो गाखोनोबो हाखानाय नङा खम खोजिमा दं बे दान्दायाबो गैया अब्लालाय मोनसेल'सो राहा दंबावो बेनो जाबाय हाथर खुबैनाय ए नांथारबायमोन नै नांथारबायमोन आयु एसेल'थारमोन आरो खेबसेल' खुबैबावगोन आं बे खेबाव गोग्लैयाबा आं खुबैला आरो खेबसेल'थार एबार सयथिबो खेबसेल'थार दालायथो खेबसेयावनो गोग्लैबायना ए बे मोसौआ मा मोनफैखोलै घोर घोर थुस थुस गांसो जाहै मानसियानो मोनजायाखै मोसौनोबो नांगौ ए बे मोसौआ मा जामारखोलै आंखौसो सौनो नागिरबावदों र' बेटा नोंखौनो सौगोन आं म फेस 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 आइदै गैला गैला थाब्लियानो दोला जोब्बाय खोमालै लरगम गोसोआव सौनानै होमारबाय ए बे मोसौआ फाग्ला जामारबाय खोमा आरो सौनो फैबावबायसो जानाय नङा खारनांसिगोन ए बे मोसौआ मा मोनखोब्रा खिथुखौनो नागारथारला माथो थाइजौ होयैखायनो एथ'ग्राब रागा जोंबाय फै मा जाखो फैनो हाला फै सानैजों दुगैनो एथ'ग्राब गुसु गुसु दै बाय बाय आं थांनोसै बिनि उनाव मैथाया गावनि न' फारसे आगान सुरनायसै मैथाया हारसिंनो थायो बिहा रावबो गैया बियो थारायगुरि मुंनि गंसे गामियाव थायो दिनैथ' जेने थेनेसो बारग'बोबायलै नङाब्ला गैलामोन सैथोमारलै आइजोफोरखौ एदावना लाजाया जुनारबाबो मानसिबाबो एखे बिराद खाथ्रा जायो आबौ ओइ आबौ मा बेयाव थेन्थ'बाय थाखो बे हाग्रा गेजेराखौ सोरबा थेन्थ'बाय थायोलै दानो मोसा फैबायबायब्ला जाजागोनसो माथो ए जोबोर दोदु उन्दुलांथारबाय खोमालै आबौ ओइ आबौ आबौ
होद गथ' सोर नोंलाय मालाय एथ' मोजां तपस्या खालामनायाव सोर साधुआ उन्दुलांना तपस्या खालामो आं माथो बेबादि साधुखौनो नुफेराखै माथो जाय तपस्या खालामनो उन्दुलांग्रा आं एसे बोरायबाय नालाय उन्दुलांफ्लांबाय अबयसे आं जोबोर गिदिर साधु नोंनि आखाइखौ नायनानै होनो सांलाबो आंनि आखाइखौ मानो नायनांगौ जाखो आंनि आखाइखौ नायनानै मा खालामगोन इस सेंग्रा नों बुजिथारा माथो नोंनि आखाइखौ नायनानै आं मिथिगोन नोंनि फैनाय सानाव मा जागोन मिथिबायना जाम्बा सेंग्रा आं फोथायालै बेफोरखौ सोरबाखि जानो गोनांखौ मिथिखायो नामा मिथियोलै सेंग्रा आंनाव जोबोर गोहो दं लाबोनायनि नोंनि आखाइखौ सेंग्रा नोंनि जिउआव जोबोद गिदिर जाथाय जागोन दै नों एसे साबधान था दानिया थांदो नों सेंग्रा बेनिफ्राय आंनि तपस्या खालामनो सम जाबाय बोरिया मा नुखोलै आंनि आखाइखौ नायनानैलाय बाद होदोलै बेनिफ्राय थांनायानो गाहाम जासिगोन मैथाया बिनिफ्राय थांनायसै बियो गावनि गामि थारायगुरि मोनहां जाबाय बे समावनो हरखाब जि अखा हानो हमबाय मैथाया खारै गंसे दखानाव हाबफैबाय बे अखायाबो बबेनिफ्राय हाब्रबला बायखोलै दिनैनि सानानो बेकार थांबाय न'आव माब्ला मोनहैबावनांगौ जाखो आंलाय मालै मैथा दिनै मा जाल्लायाव गोग्लैना फैखो मा बुंबावनोलै सावलुन आंनालाय सानफ्रोमबो बिदिनोसै जेसेबां खैफोद जानाङा सानो एसेबांनो जानानैसो होयो नायलाय आं न'आव गोख्रै थांनो सानबाय दा बुंलाय आं माबोरै थांबावनो न'आव जारलासोलै जिंगासिनो नाङा मैथा नोंनिबो सानसे ना सानसे मोजां समा फैगोन गसायासो मिथिसै माब्ला आंनो मोजां समखौ हरो मैथा नों न'आव थांनो गोसो जादोंथ' नों बै साथाखौ लानानै थां जोबोर सान जाबाय बेयावनो दंबाय थायो बिनि बिगोमा गैलादां नोंनो लानानै थांदो बेथ' जोबोर मोजां बाथ्रा बिदिब्ला आंनो लानानै थांसै नंगौथ' आरो सावलुन साथायानो जिलासो बेनिखायनोथ' रावबो लांग्रा ओंखाराखै थादोलै जिलाबाबो हमलांनोसै आं मा बुंबावनो बे मैथाखौ गाज्रि खाफालनि बिगोमा जानानै दं गसाय एसे नायहरदो बिखौ मैथाया जिला साथाखौनो हमनानै न' फारसे थांनायसै लासैनो अखाया बारानिफ्राय बारासो जाबोनो हमबाय जाउनाव साथानि गब्लं फारसे दै गसरनो हमबाय आरो मैथाया सिलांनो हमबाय हा बे अखायाबो मा मोनखो साथायाबो जिलाजों न' मोनहैजासिमथ' गासै सिजोबगोनसो खोमा बे साथायाबो जिला नङामोनबासो आया मा गोमोथाव जाखो बेलाय साथानि गब्लङा बबेयाव थांखो बेयाव थाब्ला जानाय नंला गोख्रै थांनांसिगोन बे साथायाथ' जिलासोमोन नाथाय बे हरखाब बोरै मोजां जाफिनखो बेथ' साननो गोनां बाथ्रा जाबायना मोजांनो नायनांगोन जागोना जालालै दिनै अखा हायाब्लाबो जासै माथो अखा हागाबायबो आं बुंनाय लोगो लोगोनो हागाथारबाय माथो दे मोजाङानो जाबाय दे दिनै जोबोर मैया जागासिनो माथो अखानायै फुङाव मैथाया सिखारना साथाखौ थख्रबदो होनानै साथाखौ लायो बे समावनो बियो नुयो एन्जरफ्रा हरावनो बिनि माखासे जिखौ अरसिजोबबाय बिदिखौ नुनानै मैथाया जोबोर रागा जोंबाय आरो बुंबाय बे एन्जरफोरखौ मोननाय मोनब्ला गाफ्लेजोबगोन आंनि थौराब गोदान गस्लाखौ अरसिबाय आया बे आंनि आखायाव बे एन्जरा माबोरै थाफैखो साला नोंसो आंनि गस्लाखौ अरसिग्रा है नाथाय बे एन्जरा आंनि आखायाव माबोरै थाफैखो मैयानिफ्रायनो आं जा बुंदों बेनो जागासिनो आंनाव जादु फैयाखैथ' फैमारदों खोमा र' नायनि आंनाव जादु फैब्लाथ' जाबाय आरो बे सियारा बाराव बिर नै माथो जेबोआनो जायाखै आंबो मा सानो आरो
जादुआ आंनाव गैया, बे साथायावसो दं। बिनिखायनो बे साथाखौ हमनानै आं जा बुंदों बेनो जाजोबदों। नंगौना नङा जाखो? र' आं नायथारनोसै। आंनो दावदै दैसे हर। मैथानि बिदि बुंनाय लोगो लोगो दावदै दैसे नुजाबाय। बिदिखौ नुनानै मैथाया जोबोर खुसि जाबाय। बियो मिथिबायदि जादुआ साथायावसो दं। साथाखौ हमनानै जा बियो बेखौनो मोनो। दानिया मैथानि मोजां समा सफैबाय। बियो साथानि मददाव गावनो जा नांगौ गासैखौबो बिनानै लाजोबो। बिदिनो साननैसो बारलांबाय। सानसेखालि हरनि बाथ्रा। गेन्द्रा मुंनि सासे सिखावा थारायगुरि गामियाव सिखाव खावनो थाङो। गेन्द्राया मैथानि न' सेरजोंनो थांदोंमोन। अब्ला गेन्द्राया मैथाखौ रायलायबाय थानाय खोनाबाय। हरालाय बे मैथाया सोरजों रायलायबाय थाखो फालाय? ना सोरबाफोरसो फैदों ना माखो? ना लोंनानैसो गोब्रामलागासिनो? थांनानै नायहैनि र'। लोंनानै दंब्लाथ' बिनि न'आवनो खावग्रोगोन आं। थांनि र' बिगुरनाव। गेन्द्राया मैथानि न' फारसे थाङो। गेन्द्राया मैथानि गामि खाथि बोरलागुरि गामिनिनो मानसि। बेनिखायनो बियो मैथाखौ सिनायो। गेन्द्राया खिरखिथिंनिफ्राय नायहरो। बियो नुयो मैथाया साथाखौ लानानै साथाजोंनो बाथ्रा रायलायगासिनो। हे प्रभु, बेलाय मा जाखो? न' सिङावनो साथा हमनानै साथाजोंनो बाथ्रा रायलायगासिनो। जोबोद फेबाय खोमा दिनै बिथाङा। बेनिखायनो बांद्राय लोंनाङालै। साथा आंनो गोथाव गोथाव जानो आदार हरदो। आयौ, बेफोर माब्रै जाखो? बुंनाय लोगो लोगो गासैबो मोनजोब्बाय। साथानाव बिबानो बियो जा बिदों मोनगासिनो। थारमाने बे साथाया जादुनि साथासो। बे साथानाव मैथाया जा बिदों बेखौनो मोनजोबदों। थारमाने बे साथानाव जा बियो बेखौनो मोनजोबो। आं बे साथाखौ मोननाय मोनब्ला गोबां धोन बिगौमोन। र' दाब्ला आरो गमथाखौबो खिन्थाहैनां। साथामजों लोगो नांनानै साथाखौ सेगोन। दाब्ला, ओइ दाब्ला, दरजा खुलि। सोरब्रा एथ'ग्राब हरावलाय? नोंसोरसो मानोथो फैखो एथ'ग्राब हरावलाय? जोबोर गिदिर बाथ्रा। बायजोआव बुंजाया। थौ न' सिङाव। मा एथ'ग्राब गिदिर बाथ्रा जाखोलै? देला बुंलाय। गमथा आरो दाब्ला, आं जा बाथ्राखौ बुंगोन मोजांनो खोनासं। आं दहायसो थारायगुरियाव खावनो होनना थांदोंमोन। अब्ला आं मैथानाव मोनसे जादुनि साथा नुदों। बे साथानाव जा बियो बेखौनो मोनो। गेन्द्रा, नों बे फाल्तु नंखाय बाथ्राखौ बुंनो आंखौ एथ'ग्राब हराव फोजाफैदों आरो? जादुनि साथा, बेबो जा बियो बेखौनो होयो। एसे बारा जाबायदां। सयथिबोलै आं थगायथाराखै। नैबे मेगन थाइनैजोंनो नुथारदों। गेन्द्रा, बेनिखायनो जौफोरखौ बांद्राय दालोंलै। जौ लोङै लोङै नोंनि गोसोखांनाय गोहोआ खमायलांबाय। ना जोंखौ जाम्बासो नंखो बेबादि बाथ्राजों थगायनो? हाबाब, नोंसोर आंनि बाथ्राखौ मानो फोथायाखै? आं बुंदोंना आंनि बे मेगन थाइनैजों नुथारदों होननानै। जागोन दे, नोंसोर आंखौ फोथायाखैब्ला गाबोन ओंखारफ्रा आंजों नायनो। नोंसोर नुब्लासो फोथायसिगोन। जागोन दे, नाथाय गेन्द्रा, नोंनि बाथ्राया नंखाय जाब्ला जोंनो साहा आरो सिंग्रा जाहोनांगोन। औ, जागोन दे। साथा आंनो ओंखामजों दावदै हरदो। नुबायना, आं बुंदोंमोन ना मैथानि साथायाव जादु दं होननानै। औ गेन्द्रा, बाथ्राखौथ' नों थारखौनो बुंदोंमोन। जों जुदि बे साथाखौ मोनो अब्ला गोबां धोन बिनो हागोन माथो। बिनिखायनोथ' नोंसोरनो बेखौ दिन्थिदों आं। दसे बेयावनो नेथ'नोसै। जेब्ला बियो बायजोआव थांगोन अब्लानो बिखौ लामा बेंथेगोन। गेन्द्रा, दाब्ला आरो गायदेया मैथाया माब्ला बायजोआव ओंखारलाङो नेबाय थाबाय। लामायाव हारसिं मोनब्लानो गादबगोन बिसोरनि सोलोआ। दसे गोबाव उनाव मैथाया न'निफ्राय ओंखारलांनायसै। लोगोसे साथाखौबो लाफादों। दाब्ला मोनाबो मैथानि उन उन थांफानायसै। मैथाया मिथियालासे। मैथाया मोनसे निजान लामाजों थांबाय थादोंमोन। बे समावनो गेन्द्रा, दाब्ला आरो गायदेया लामा बेंथेनायसै। ओइ बाबु, रथ'लाय, मोनसे खामानि दं। सोर नोंसोरलाय? आंजोंलाय मा खामानि दं? नों जोंखौ सिनाया, बेथ' आरो मोजां बाथ्रा। बिसोरो आंनि बे साथानि बागैथ' मिथियाखैना। मिथिनाय नङा, आं रावनोबो खिन्थायाखैनो। औ, सिनायाखैथ', मा नांगौ नोंसोरनो?
जोंनोथ' जेबो बारा गिदिर बेसाद नाङा नोंनि बे साथाखौ जोबोर फसायबाय बेनिखायनो बे साथाखौ जोंनो हरदो ए मिथिमारबायसो नाथाय बोरै बे बोराय साथाखौ लानानै मा खालामनोब्रा नोंसोरलाय नोंसोरनो आं साफा गंफा गंसे बायना होगोन दे नोंसोर बेयावनो थाथ' आं बाजारनिफ्राय फैनि जोंखौ जाम्बा सानदों जों मिथिगौ बे साथायाव जादु दं जा बियो बेखौनो होयो बे साथाया मा जाम्बा जाम्बा बाथ्रा बुङोब्रा नोंसोरलाय साथायावलाय बोरै जादु थानांगौ साथायाखि मालाबा बिनायखौ होनो हायो बि जों गावनि मेगनजोंनो नुदों नोंखौ बिनाय नों जा बिदोंमोन साथाया बेखौल' हरदों बेनिखायनो सिरि सिरि साथाखौ जोंनो गथायना हो नङाब्ला नोंखौ बुथारनाय जागोन र' मानोथो बुथारलायनांगौ आं होगोन ना साथानिख्रुइ जिउआ खि गिदिर जानो हायो बि बाबुआ जोबोर थाबनो बुजिबाय दे हरदो दानिया आरे बैलाय मा बुस्थु मैदेरानो बिरगासिनो बबावथो नुवाखैनो बबावथो नुखोलै मैदेरखौ बिरनाय केन्द्रा नों नुदों नामा नुवाखैनो माथो ए स्वादा खारबायसो होसो बेखौ साथा आंखौ बिरहोनानै लांदो खारलांबाय साला बिखौ सम नांगोन बे साथाखौ लानानैसो गारथारगोन मैथाया बिरै दाबसे जायगायाव ओंखारहैबाय दानिया जारलासो जाबाय माथो लासै लासै गासैबो मिथिजोबगोन बे साथाया सोरबा गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैबा जोबोर गिदिर खैफोद जागोन माबा मोनसे सोलो सानखांनांगोन बिसोरथ' आंनि खिथु गारखानाय नङा मैथाया जाबायदि सानदोंमोन बेबादिनो जामारबाय गेन्द्रामोना बिखौ खिथुखौनो नागारासै मैथाया रावनावबो मदद बिनो हायाबो जाबाय मैथाया बेबादिनो खारखुमानानै थाबाय थाग्रा जाबाय थिग बेबादिनो सानसेखालि मैथाया हाग्रा गेजेराव उन्दुबाय थानाय समावनो गेन्द्रामोना फैनानै बिखौ हमनानै लायो दालायथ' बबाव खारबावगोन नों मैथा नों जोंखौ जोबोर खारहोबाय खाना दोन बिखौ दंफाङावनो दा मोसाया फैनानै जाफैथों बिखौ दाब्ला बेखौ जों बेयाव खेबथ'ला दानो सोरबा नुगोन सोरथो नुनोब्रा बे हाग्रा गेजेरावलाय जानो हागौ बेयाव सोरबा बन बुथुमनो फैनानै दं आरो गुबुना नुब्ला गाज्रि जागोन बिनिखायनो थ'दो बै हाजोनि दन्दराव थांनोसै थ'दो बिदिब्ला बेयावनो थांनोसै आच्छा बन्धुफोर जोबोर उखैबाय माबा जाग्रोना लानोसै ना मा होनो बे साथायाथ' जानाया जोंनि जाखाबाय औ जानोसै साथा जोंनो गोबां गोथाव जाग्रा होदो दानियाथ' जों जाखांबायना दे दानिया सना रुफा बिनोसै दे साथा जोंनो सना रुफा हरदो आया मा जालायखो होआसैनो माथो बेटारि जोब्बाय नामाब्रा जाम्बा जादुनि बेसादाव बेटारि नांगौ नामा लाबो आं खालामनि साथा आंनो सेरसे सना हर जायासै माथो नङाथाय माथो हनै मैथाया साथाखौ लानानै खारबाय बेयावनो नकलि साथासो गालांबाय होसो बिखौ मैथाया जोबोर खारबाय बियो सिरि साथाखौ बदलायना होदोंमोन दाब्लामोना बिखौ जोबोर होसोबाय बेसेबां खारोबावगोन नों जोंखौ जों साथाखौ मोनागौ मानि नोंखौ होसोबाय थागोन ओमफ्राय नों खानानिफ्राय बोरै बारग'खो बे खोबाव नों गनाय नङा थाबनो सान मैथा थाबनो सान मा खालामनाया मोजां जागोन थाबनो सान साथा नों बे बुहुमनिफ्रायनो गोमालांदो आरो बे बुहुमाव माब्लाबा फैफिननो नांला आरो रावबो मानसिनि आखायाव गोग्लैनो नांला थांदो साथा मैथा बेफोरखौ मा खालामखो नों बिखौ बुथारनोसै दिनै बिखालिनिफ्रायनो बै जादुनि साथाखौ रावबो नुफिनाखिसै जाबाय दे बे सनाजोंनो थैजासिम आरामै जाबाय थानो हासिगोन आं